निफ्राय जि बिपिएफ फैदों आरो बिपिएफ सरकारा लं लास्टिं जाखागोन माने बिपिएफ सरकारनिफ्राय इउपिपिएल सरकाराव थांनायाव मोनसेबो खामानि जाखायाखै टाउनाव 5 मायथाइयाव खामानिफोरखौ आं थांनानै बेखौ सिगाङाव नायखांबाय जे मानसिफोर न'आव जे दर बाय दराव मानसिखौ एकदम खामानियानो गैला बे मेन टाउननिफ्राय ग्रामिजों मानसिफोर एथ' खस्थ' मोनदों बिपिएफनि समायाव एथ' मोजां दंमोन दा एथ' खस्थ' जादोंमोन आरो आगोलाव बिपिएफ सरकारनि समायाव आंना चिफ सारा एज' मोजां रायलायनानै जा मोनसे बुस्थु एथ' गिदिर बुस्थु बानायदों बेखौ दा इउपिपिएल सरकारा जेबो खालामाखै दानि सरकाराव खामानियानो एकदम गैखाया बुंनानै लाबानो गैया जेबो बे थाखायनोसो आं इउपिपिएलनिफ्राय जि बिपिएफ फैदों आरो बिपिएफ सरकारा लं लास्टिं जाखागोन दा बिपिएफ सरकारा एथ' मानसिनाव खामानिया होदों बे मानसिया आगोलावबो खालामदों दाबो खालामगासिनो दं बे थाखायनो आं इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ फैखादों आरो बे थाखायनो आं बिराद मोजां मोनदों बे सरकारखौ टिसिआथ' आगोलनि जा डेभेलप दङ बेनिफ्रायथ' दा डेभेलपआ जेबो